सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय खुंगा गुथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा इउ.एन. ब्रह्म फरायसालिमा दतमायाव बड'फा इउ.एन. ब्रह्म दतमा फरायसालिमानिनो बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों सोलिफु दाननि थांनाय 3 खालारनिफ्राय सोलिबोनाय खुंगा गुदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिथाय 2025 दिनै थुंगेफैबाय। बे खुंगा गुथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिथायाव गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा बाहागो लानानै हारिमुआरि आरो थुनलाइयारि बिथिंनि बादायलायनायाव बाहागो लानानै देरहासार जानाय फरायसाफोरनो दिनै जोबथा सानाव बान्थाफोरखौ राननानै होनाय जायो। बे बान्था राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, एस.एस.ए. क'क्राझार जिल्लानि डि.पि.अ. जसमानिक ब्रह्म, आसामनि फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारिनि सोमोन्दै फरायसालिमानि गोरायुं सिलाराय मुसाहारि आरो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना मा फोरमायदों फै मिथिना लादो। मोजां हाबाफारिनि सोमोन्दै जिनाखि बड'फा इउ.एन. ब्रह्म कलेज दतमायाव थानाय बिथांमोनहा बड'फा मेम'रियेल डे खुंदों। बड'लेण्डआव थानाय दाब दाब जायगायाव थानाय कलेजफोरनि फरायसा फरायसुलिफोरखौ लेंहरनानै बियो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि आरो बड'फानि जिनाखि मोन्थोर थां आरो थांनानै था आरो बेजों लोगोसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बे मोन्थोरा बे जिनाखि थांखि बड'फानि थांखि बेखौ फुवारसिननायाव गोजौसिनाव लांनायाव जोबोद हेफाजाब होगोन होननानै जोङो बुंनो हायो। दिनै एसे बान्था राननाय हाबाफारि नोंथाङा बे समाव बाहागो लाफैदों, मा मेसेज होगोन फरायसाफोरनो? गुबुन गुबुन आयदायाव बे सानजों लोब्बा लाखिनानै बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बेवहायनो सोरबाया प्राइज मोनदों बा सोरबाया प्राइज मोनाखै, दा बियो गिदिर खोथा नङा। नाथाय बिथांमोनहा जे फैनानै दिनै बेवहाय बाहागो लाफैबाय, बाहागो लानायानो जोबोद गिदिर खोथा आरो प्राइज मोनैखौ लानानै रावबो निराश बा गोसो गाज्रि मोननो नाङा। बेवहाय पार्टिसिपेट खालामनो हानायासो गिदिर खोथा। बिनि थाखायनो जोङो बेफोरबायदि इभेन्टआव बेफोरबायदि प्रग्रामाव बयबो लोब लोब पार्टिसिपेट खालामनांगौ आरो बेफोरबायदियाव बाहागो लानाया फैबाय थानाय समाव सासे फरायसाखौ बोरैहाय साक्सेसफुल खालामनांगौ, बोरैहाय जाफुंसार जानांगौ, बिनि जोबोद फाउन्डेसन गिदिरथार जाहोन जानानै थायो। आथिखालनि मुगायाव सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय बिथिङाबो जौगानांसिगौ होननानै मा बुंनो लायमोन? जेराव बड'फाया बुंदों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि खोथा, जोङो बेखौ जुदि गमामायैनो मोगथां महराव होनांगौबा जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनजों लोगोसे जोङो गासैबो बर' हारिया जोङो जाय जेरावखि थाया मानो हारिनि फारसे अनफावनाय आरो खामानिखौ जोङो मावनांगोन। जोङो फिल्डआव प्रेक्टिकेलि खामानिखौ मावनांगोन। बिथांनि मोन्थोरखौ सिगाङाव लानानै थांनायाव जोङो खामानि मावनांगोन। अब्लानो जिनाखि सिमां बियो जाफुंसार जागोन। नोंथांमोना हाबाफारि खुंफुंदों, मा बुंगोन? जोबोद गोजोननाय मोनदों जे गामाखालि बोसोरफोरनि बायदि देग्लाय जोङो गुथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान जोंनि कलेजाव फालिदों। जोंनि कलेजा जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावनो लाखिजानाय, बेनिखायनो जोंनि कलेजाबो बिबान दं जे जोङो बड'फानि सानस्रि सान्थौ आरो बिथांनि नोजोरखौ जोङो इयुन जोलैनि फरायसाफोरनो जाहाथे जोङो गेबें आरो गुवारै जोङो फोरमायलांनो हायो आरो बेनि गेजेरजों फैबाय थानाय जोंनि गथ'फोरा, फरायसाफोरा जाहाथे गाव गावनि जिउआव बड'फानि जोंनि जिथुनाखि हारिनि फारसे मावलांनाय हाबाफोर आरो सासे फरायसा हिसाबै जोङो गावखौ जिउआव माबोरै दाफुंनानै लानो हानांगौ बेनि सायाव जोङो गुवारै सोलोंनायनि गेजेरजों जाहाथे फरायसाफोरा आवगायलांनो हायो, बे थांखि आरो नोजोरजोंनो जोङो बे हाबाफारिखौ जों खुंबोबाय थानाय जादों। देग्लाय जोंहा गुथि जों बेवहाय गोसोखां सान फालिदों। दा बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन फरायसालि बा फरायसालिमाफोरनिफ्राय जोङो फरायसाफोरखौ हांख्रायनाय जायो। देग्लाय नाथाय एसे उसुबिदा जादों। उसुबिदाया बेनो जे माखासे कलेजफोरा जिहेतु सेसनेल एग्जाम जाबाय, इन्टारनेल एग्जाम जाबाय, बेनि थाखाय देग्लाय गासै मोन 12
कलेजफोराल' बेवहाय बाहागो लानो हादों। फारियै बेंटलनिफ्राय बेंटल कलेज, बेनिफ्राय बासुगाव कलेज, बिजनी कलेज आरो गुबुन गुबुन कलेजफोरखौ लाफानानै देग्लाय जोङो खुब गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारिजों जों खुंदों। बे सानथामनि हाबाफारियाव जोङो थुनलाइयारि आयदानि गुबुन गुबुन बादायलायनाय बेवहाय जोङो सरजाबदों। खन्थाइ आवरायनाय, डिबेट कम्पिटिशन, कुइज कम्पिटिशन जोंहा दङमोन आरो बेजों लोगोसे कालचारेल आयदायाव, हारिमुवारि आयदायावबो जोङो मोसानाय, मेथाइ खननाय, फक सं आरो मडार्न सं जोङो गोबांथार आयदा बेवहाय लादों। लोगोसे जोङो मोनसे गोनांथार हाबाफारियानो जाहैबाय बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै आरो बिथाङा होलांनाय बिहोमानि सायाव जोङो गुवारै सावरायलायनायनि जोङो मोनसे सेमिनार, बेंखन सावरायमेल जोङो मैयानि दिनाव जानानै थांबाय। आरो बेजों लोगोसेनो जोङो फरायसाफोरखौ माब्रैहाय जोङो फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जों जानगाराव थानो हायो, जोङो बेनि सायावबो जोङो मोजां स्पिकार लाबोनानै जोङो फरायसाफोरखौ बेनि सायाव सांग्रांथि होदों। आरो बेल' नङा, जोङो फरायसाफोरनो जोङो रड सेफ्टिनि सायावबो जोङो बेवहाय सांग्रांथि होदों। फारियै जोंनि जइन्ट कमिसनार क'क्राझारनिफ्राय बिथाङा बाहागो लाफैदों, DTO सारा बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लाफैनायनि गेजेरजों फरायसाफोरखौ माने रड सेफ्टिनि सायाव एवारनेस होनाय, लोगोसे जोङो फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जों माबोरै जानगाराव थानांगौ बेनि सायाव जों सांग्रांथि होदों आरो लोगोसे गुबुन गुबुन आयदानि सायाव बेवहाय बादायलायनाय खुंफुंनायनि जों खोब गाजा गोमजायै हाबाफारिया जानानै थांबाय। दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि पितृ सुरुप, जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, जोंनि बयनिबो मानिजाथाव फुजिजाथाव जोंनि प्रफेसार सुरत नार्जारी सारखौ जोङो गाहाय आलासि महरै जों बेवहाय मोनफैनो हादों आरो सारा गथ'फोरजों सावरायलायनानै जोबोद रंजानाय मोनदों आरो गथ'फोराबो जोङो थुलुंगा मोनदों। आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो अनारेबल चिफ सारनि OSD, लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म सार, बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो फरायसाफोरखौ गोबांथार थुलुंगा होलांदों। आरो लोगोसे जोंनि गेजेराव जोंनि क'क्राझार SSAनि डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार जोङो मानिजाथाव जसमानिक ब्रह्म सार, बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों आरो ओनसोलनि जोंनि सानसुमैफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों आरो फरायसाफोरनि गोसो गुदुङै बाहागो लानायनि गेजेरजों जोङो प्रग्रामखौ खोब गाहामै खुंफुंनो हादों होननानै जों आसा खालामो।